हेलो लोगोफोर नै नोंथांमोननो आङो मोनसे बुस्थु शेयार खालामनो नागिरदों दे माने मा होनगोन फार्स्ट टाइम नालाय बांद्राय एसेबां ओरै मा होनो फिनिशिंफ्रा मोजां जायाखै आरोना थेवब्लाबो नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों नाय बे ब्लाउसखौ माबायदि नुदों लोगोफोर नै इदि आरोना ओमफ्रायहाय र' बिखुंखौ खिथानि आङो नै बिखुङा जाहैबाय बियो स्केर डिजाइन आरोना ओमफ्रायहाय सिगांखैजाय नै बेवहाय एसे बुबां होदों बेथिंबो आरोना ओमफ्रायहाय मा होनो नै बिदि दरि खानाय होबाय आरो माबायदि नुदों लोगोफोर खोन्थालाय कमेन्ट्सआव माने आं खालामदों आरोना आं माने आं हारसिङै रोङा खिन्थु सिखायजायै आङो मा होनोलाय आंनि जि सुनानै लादों आरोना लोगोफोर बे ब्लाउसखौहाय दिनै ओमफ्रायहाय गांनै जाबाय आं बेबायदि ब्लाउस सुनाया दाखालि गांसे सुदों गोमो कालारनि बाट बेयो बिदि बिखुंखैजायहाय बेबायदि नङा आरो इउ शेपआवमोन दाखालिनिया ओमफ्रायहाय बिदि पित्ताबो गैयामोन ओमफ्रायहाय दिनैना एसे डिजाइन गोनांखाय आं नोंसोरजों शेयार खालामबाय आरोना माबायदि नुदों लोगोफोर कमेन्ट्सआव खोन्थादे आंथ' बिराद हिट मोनबाय आरोना जोहैनो नै खिन्थु माने नै एसे दावखोबावनांगौमोन आंनिया ओरै सिमाव फैनांगौमोन जेनेबा दख'नाखौ बिदिसो गानो नालाय नुजाला आरो आंनिया बेबायदिसो जाहैबायना लोगोफोर स' बेनोमोन लोगोफोर माबायदि नुदों नोंथांमोनहा कमेन्ट्सआव खोन्थादे बाय बाय लाभ इउ अल